जों हाबो फैदों भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो ना जों भिडिअखौ देखायलांबाय थागोन आरो ना मोनसे दरनफोरा जों जाना थांनांगोन सोरनि हाबा होनदों फंबाय जोंसारनि बोरै खबरा हाबा जानो फैदों जों सोरनि हाबा मा नाम मोनलाय जोंसारनि माबे गामियाव माबा लुथुमारि 3 नं लुथुमारि दाथ' मोनजाथ'वाखै होनबा ना मोजाङानो माने बेदर सेदर एवजोबदों जासिगोन ना हाबायाव फ्रिज गंसे राजीव दा क'प्राझु थारमाने जोङो जोंसारनि हाबा जानो फैदों आरोना लुथुमारियाव मोनसे भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना देखायलांबाय थागोन आं जोंनि टमटम स्टेटनि आरोना जोंसारनि हाबा जानो फैदों आरोना लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय Subscribe and press the bell icon on the YouTube app. Boxer nih. बिथाङा मा होनो सानो जेनेबा हाबायाव सोरनि हाबा जेनेबा आंनि गेदेरनि हाबा नोंनि गिदिरनि हाबा आरोना हाबायाव सफैना मारै मोनखो हाबायाव एसे मोजां मोनदों दाथ' जानाय लोंनाय लाहार फाहार जाथ'वाखै दसे जिरायथ' दे मिलायजा नै बिथाङा आरोना बिथांनिनो हाबा आरोना हाबाया एसे मोजां सोलिदोंना नोंथांमोनासो मिथिसिगौ मारै नोंथाङासो नै सेकेन्ड हाबा जायो आरोना दा बिथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबा जाबाय आरोना खुंग्रा आरो लोगोफोर हाबायाव सफैबाय आरोना लोगोफोर जे भिडिअखौ नायलांबाय थाबा जाबाय आरोना नोंथाङा मा सानो हाबायाव मोजां सोलिदोंना बक्सफ्रानो एकदम गोगोम आरोना बिथाङा आरोना बिथांनिनो हाबा आरोना